हेल' लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि दायो टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे मस्ट कमेडियान शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै। आरो लोगोफोर, गोबाङानो बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ गोबाङानो नाया नङा नायखादों आरो गोबाङानो बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ एपिसड बाय एपिसडै नायबाय थाखादों आरो बिथांमोना रिलिजबो खालामनानै होबाय थाखादों। नोंथांमोना बयबो नुखादों जानांगौ। लोगोफोर, जाय शर्ट मुभियानो बिथां मिजिं नार्जारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे कमेडि शर्ट मुभि, जाय शर्ट मुभिनि मुङानो जादों सन्देह'। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे कमेडि शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों जौवेन, अनसु, पेटारसन, रनजित, तारुन, गनाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे मोनसे सन्देह' मुंनि शर्ट मुभियाव फावखौ खालामबावदों। लोगोफोर, बे मोनसे कमेडि शर्ट मुभिखौथ' बिथांमोना एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 14 सिम अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय नङा होमबा लोगोफोर? आरो लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय बे सन्देह' मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ एपिसड 14 सिम बिथांमोना अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर। जुदि नोंथांमोना आरो दासिमाव सोरबाफोर बेनि एपिसड 14खौ नायालासिनो थादोंब्ला बयबो सचिन लाहारि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। लोगोफोर, आरो बे मोनसे सन्देह' मुंनि कमेडि शर्ट मुभिनि एपिसड 15खौ बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बेनि एपिसड 15खौबो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय आरो सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय बेनि एपिसड 15खौ एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।